मिथिं दावराव जानायखौ खोनादों आं बै बायरायावसो खामानि मावबाय थादोंमोन आरो खिन्थु मा जालायखौ आं बुंनो रोङा खिन्थु नांलायखांनानै आं फैनाय समावथ' ओरैहाय बिसार जानांगौ होननानै फैबाय ओमफ्राय आं नांलायनायाव गैयाबाबो बिसोरो जोंनि बे बिपिएफनि मानसिफोरखौ लानानै हैदिनखालिल' नङा माने फ्राय जौ लोंबानो बिसोरो बिपिएफखौ मा दसनि थाखाय बिसोर बखियो माने बिपिएफनि खि जाग्राफोर बिपिएफनि नोंसोरो जानानै लोंनानै नोंसोरो जोंखौ मानो बिदि हिंसा खालामबाय थायो बे खोथाखौ बुङो ओमफ्राय जों बिसोरनि बिपिएफनि मा जादों ओमफ्राय जोंखौ नोंसोर नांलायबाय आंहालाय बिसोरजों मा दायनि थाखाय ओइ हरेन गुन्दा गजेन गुन्दा नोंसोर माखौ लानानै दादागिरि नोंसोर सानसेबाबो गवा बे भाषाखौ जों मा खालामनायनि थाखाय गवा जाहैखो बेसाद बे बुस्थु आरो अनजुनाया आं माने गामिनि मानसिबाबो बारा नामखौ मिथिला आंना बे अनजु ब्रह्म ना मा होनो गयारि बे अनजु गयारिया माने हैदिनखालि जौ लोंनानै जोंखौ सातथा लेवा बे बिपिएफनि माखासे मानसिफोरखौनो बखिबाय थायो आरो ओमफ्राय मा होननाय गवा नोंसोरो बेनिफ्राय जेब्ला बिसोरो ओरै बै गामिनि माबायाव स्कुलाव मेट्रिक गान होना थाङो अब्ला आंखौ बुंलांबाय जे गाबोन अखानायैबा गवा नोंसोरो एसे सोलानांसिगोन माखौबो सोलानांसिगोन जोंखौ बुजियालायनो नोंसोर गवा लेथ्रा माबाजों जायो औ नोंसोर गवा नोंसोर माखौ लानानै दादागिरि गाबोन अखानायैबा सोलानांसिगोन बिसोर बिदि बुंलांबाय ओमफ्राय जोंखौ जेबो बुङाखै आंनिखौ सोलानांसिगोन होनदों नामा गावनिखौ सोलानांगौ बेखौबो आं बुङाखै माबा बानायनानै बुंनो गोनांथि गैया सार माने माखौबा होनलांखो नोंसोर गाबोन अखानायैबा गवा नोंसोर सोलानांसिगोन होनलांबाय आरो ओमफ्राय जों बिनाव फिन जेबो होनाखै गाज्रि माबा बुङो आरो बिसोरो दम होलाबाय थायो गाज्रिया बिसोरो जेथिया गावसोरो लोगोजों लोगो ज' जालायबानो आरो जौ लोंलायबानो जोंनि बे बिपिएफनि माखासे मानसिफोरखौ माने गाज्रि गुन्दा सुन्दा होननानै बेसे गोबावसो जाखो बेबायदि बखिनाया माने दिनैल' नङा बिसोर फ्राय सम बेबायदि गावसोर लोंलायबा जालायबा बे खोथाखौ जोंनि सायाव नारसिनबाय थायो आरो ओमफ्राय जों मा मावदों दे जों बिपिएफआव थादों जों रावखौबो जेबो होनाखै नोंसोर इउपिएफआव थादों जोंबो गावसोरखौ बुङाखै जे नोंसोरो इउपिएफनि मानसिबो होनाखै जोंनाव फैजोबो होनाखै जों रावखौबो जेबो नांजाया खालि बिसोरो जोंनि सायाव मा लानानै जोंखौ बिदि बखिबाय थायो जे आं बोरै मानसिया बिसोरखौ माबा मोनसे खालामनो हायो नामा माबा मोनसे बायदिसिना जोंखौ फाखायनो नाजायो आरो दा आं बेखिनिखौनो बुंबाय ओमफ्राय बिनिफ्रायथ' आं बुंनांगौ गैया आंनि दा बुंनो गोनां बेखिनिनो ओमफ्राय बुंलायनायखौ आं नुवाखै नुनाया आं सैथोखौनो सिखार जाहैबाय बिदि आरो